लासित बरफुकननि रनसाय लिरनाय हा बिदिनो आं एसे फरायलांनानै दिन्थिनोसै। लासित बरफुकन। लासित बरफुकना सासे आसामनि हादर अनफावरि बिर जोहोलावमोन। बिथांनि बादि बिर जोहोलाव आरोबाव आसामनि जारिमिनाव मोननो हानाया जोबोद गोब्राब। आहम आरो मंगलनि गेजेराव जानाय सरायघाटनि दावहायाव 1621 आसामनि जारिमिनाव गोग्गाथाव खालामनानै गालांदों। बिथां लासित बरफुकना। बिथां बिर जोहोलावा 1622 मायथाइनि 24 नभेम्बराव गरगाव होननाय दाबसे जायगायाव राजफोलेरनि नखराव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मोमाय तामुली बरबरुवा आरो बिमानि मुङा नागेश्वरी आइदेव। उन्दै समनिफ्रायनो बिथाङा खामानियाव आखा-फाखाथि, सैथोथि, मुखुबथि, नेमखान्थि मानिग्रा, गोख्रों गोहो गोरा गुनफोरनि बिगोमामोन। लासित बरफुकना गावनि न'निफ्रायनो गिबि सोलोंथाइखौ मोनग्रोदोंमोन। राजफोलेराव जोनोम मोननायनि थाखाय राजखान्थियारि आरो समाजारि मोन्नैबो गियानखौ लानो हादोंमोन। बिफा मोमाय तामुली बरबरुवाया लासित बरफुकनखौ गासै गोनांथि गोनां सोलोंथाइखौ लानो हानाय बायदियै खालामनानै होदोंमोन। जेरैबादि हिन्दु धोरोमनि धोरोमखान्थि, आर्ट शास्त्र, बेनि अनगायैबो राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि गासैबो आयदायावनो गियान आरजिनो हानाय खालामनो बिफाया गोबां हेफाजाब होदोंमोन। बै समाव बिफा मोमाय तामुली बरबरुवाया आहम रायजोनि बरबरुवा जायगायाव पद दंमोन। बेफोरबादि गोख्रों गोहोगोरा मावथि लासित बरफुकनखौ मिथिनानै बिथांखौ स्वर्गदेव चक्रध्वज सिंहआ आहमनि बरसेनापति माने देरसिन सान्थ्रि गाहाय बिबानखौ होदोंमोन। 1667 मायथाइयाव आहम आरो मंगलनि गेजेराव दावहा जादोंमोन। बेयावनो लासितआ बिनि गोख्रों बोलोजों गावनि बिर जोहोलावनि सिनायथिखौ होनानै मंगल सान्थ्रिफोरखौ मानास दैमा बारनायसिम होखार हरदोंमोन। आहमनि सान्थ्रिफोरजों होखार हरजानानै मंगलफोरा लाजिनानै आरोबाव राम सिंहखौ आसाम गाग्लोबनो थिनहरदोंमोन। मंगलनि गुवार सान्थ्रि हानजाखौ नुनानैबो लासित बरफुकना इसेबो गियाल'ना आसामनि सान्थ्रिफोरखौबो इसेबो फावसायनाङा होनना गोख्रों बोलोजों दावहा नांनो थाग थियारि जानो थिनदोंमोन। जोहोलाव लासित बरफुकना गोख्रों गोथार गोसोजों हादर अनफावरिनि थाखायनो, गावनि बिमा हादरखौ बासायनो थाखायनो गावनि बिमायखौ दानस'नो इसेबो गियाखैमोन। सरायघाटनि दावहायाव सुथुर फैनायखौ हेंथा होनो थाखाय बिमायखौ गद बानायनो थाखाय थिनदोंमोन। बिमाया खामानिखौ लासै खालामना उन्दुना थानायनि थाखायनो लासितआ रागाजोंनो हादरनिख्रुइ आमाया देरसिन नङा होनना बिमायखौ दानस'दोंमोन। बेफोरबायदिनो लासित बरफुकननि बागै जों जारिमिन बिलाइखौ बोदलानानै नायफिनोब्ला रावजोंबो रुजुजायै गोथार गोसोजों हादर अनफावरि बिर जोहोलावनि सावगारिखौ नुनो मोनो। बेफोरबादिनो मेंनो रोङि हादर अनफावरि बिर जोहोलाव लासित बरफुकना 25 एप्रिल 1672 मायथाइ सरायघाट दावहानि बोसोरसे उनावनो रुंसारि जालाङो। बिथांनि मेंनो रोङि खामानि मावनाय आरो गोथार गोसोजों हादर अननाया जोंनि आसामनि गासै सुबुंफोरनि गोसोआव अरायसम जोंनानै थाबाय थागोन।